हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों नोंथांमोना निउ बय एपआव माबोरै बेकार रुमियाव फुल मुभिखौ नायनो हायो। नोंथांमोननो आं नैबे भिडिअनि गेजेरजों आं बे फिल्मखौ माबोरै नायो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायलांनो सानदों। बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां। फैदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो बे निउ बय एपखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनल'ड खालामनानै लानो नांगोन। नोंथांमोना प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामनानै लायोब्ला नोंथांमोना बेवहाय मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामनानै लानांगोन। होमब्लानो नोंथांमोनाव बेफोरबायदि नुजागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना बेकार रुमियाव नोंथांमोना नुदों जानो हागौ। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। लोगोसे बेवहाय 49 पे खालामनांगौ जायो लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना फोरमायदों बे भिडिअनि डिरेक्सनानो जादों एम अख्रां बर'। लोगोफोर नोंथांमोना बेवहाय 49 पे खालामब्ला नोंथांमोना कन्टिनिउ 3 डेज बे मुभिखौ नायबाय थानो हागोन। लोगोसे बे भिडिअखौ डाउनल'ड खालामनो हानाय नङा लोगोफोर। स्क्रिन रेकर्डबो जाया लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ अनलाइन पे खालामनासो नायनो गोनां जागोन। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना गाहायाव नुदों जानो हागौ रेन फर 49 डेज। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै हो लोगोफोर। बिनिफ्राय नोंथांमोनाव नैफोरबायदि नुजागोन। लडिं जागासिनो नोंथांमोना नेट लोगोफोर नोंथांमोनावबो नैफोरबायदि नुजागोन UPI क्रेडिट कार्ड नेट बेंकिं वालेट। नोंथांमोना जायखिजाया मोनसे पेमेन्ट अपसनखौ सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर। आं UPI आव क्लिक खालामबाय लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना गावबा गावनि UPI ID खौ लिरनानै होदो लोगोफोर। बेवहाय गावबा गाव UPI ID खौ लिरनानै हो। ओमफ्राय नोंथांमोनाव आंबो लिरनि लोगोफोर। आं लिरदो आं पेटिएमनि UPI खौ होदों लोगोफोर। नोंथांमोनाबो गावबा गावनि UPI ID खौ लिरनानै नोंथांमोनाव बेफोरबायदि नुजागोन। बेनिफ्राय नोंथांमोना जुदि जाबायब्ला नोंथांमोना प्रसिड टु पे बेवहाय सेरनानै हो लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोनाव बेफोरबायदि नुजागोन लोगोफोर प्रसेसिं इउआर पेमेन्ट रिक्वेस्ट। नोंथांमोना नोंथांमोननि बे पेटिएम एपखौ अपेन खालामनानै नायदो लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ पे खालामनांगोन लोगोफोर। आं पेटिएमाव थांबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो गावबा गावनि जायखिजाया मोनसे पेमेन्ट होनायखौ नोंथांमोना अपेन खालामनानै लादो। बेनिफ्राय नोंथांमोनाव नैफोरबायदि नुजागोन लोगोफोर। नोंथांमोननियाव नैफोरबायदि नुजागोन लोगोफोर। नोंथांमोनावबो नैफोरबायदि अपसना फैगोन लोगोफोर। अब्लानो नोंथांमोना बेयाव पेआव सेरनानै नोंथांमोना बेखौ पे खालामनानै होदो लोगोफोर। होमब्लानो नोंथांमोना नैबे बेकार रुमिया मुभिखौ नुनो मोनगोन लोगोफोर। आं दा पेमेन्ट खालामथ'वाखै लोगोफोर मानो होनब्ला आंनाव पेमेन्ट गैया। बेखायनो नोंथांमोना पेमेन्ट खालामनानै नाय लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय 3 डेज कन्टिनिउ नायबाय थानो हागोन। नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि बे भिडिअखौ माबोरै नायो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै गालांदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन।